खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ बे समाव नोंथांमोना गोबां ससियेल मिडिया आरो गोबां खौरां बिजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजोंबो रोखा रोखा नुना मोन्दों दि जाय दाउखौ मोननो थाङा मुलुगनाङैनो 1000निफ्राय 1500ल' अनजिमा, जाय दाउनि मुङा थ्रिलिं, बे दाउ थ्रिलिंखौ बुथारना जाग्रा दायनिगिरिखौ खानो थाखाय बिटिसि हाग्रा बिफाननि थाखाय बारा गोबाव समनि गोनांथि जायासै। गोख्रों नायबिजिरनानै सिग्रोमनायजों लोगोसे दाउ थ्रिलिं बुथारग्रा दायनिगिरिखौ जाय चिरां जिल्लायाव बे जाथाय जादोंमोन, बे चिरां जिल्लानिफ्राय खानो हाबाय दायनिगिरिखौ। बे समाव हादोर नाङैनो, मुलुगनाङैनो एबा दाब दाब हादोरनिफ्राय आरो दाब दाब हादोरजों लोगोसे गोबां रायजोनिफ्राय दावबायनानै जोंनि बिटिसि ओनसोलाव नायदिंनो फैयोमोन जाय दाउ थ्रिलिंखौ। बै दाउ थ्रिलिं बुथारग्रा दायनिगिरिखौ बे समाव बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय खानाय जाबाय आरो गोबां, सासेल' नङा, गोबां सोद्रोमाफोरखौ बे दायनिगिरिजों एबा बे दायजों लोब्बा थाफानाय गोबां दाउ थ्रिलिं बुथारनानै जाग्रा सुबुंफोरखौ बे समाव हाग्रा बिफान, बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय गोख्रों नायबिजिरनानै बे समाव खानाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि मोननो थाङै, जेरावबो मोननो थाङै आगोमा दाउ थ्रिलिं बुथारना जाग्रा दायनिगिरिखौ बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय बे समाव खानाय जाबाय। चिरां जिल्लानि बिग्राय मोसाहारि, थामहिनबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि बिग्राय मोसाहारि मुंनि दाउ बुथारना जाग्रा, जाय दाउ थ्रिलिंखौ बुथारना जाग्रा बे दायनिगिरिखौ खाबाय। लोगोसे बेजों लोगोसे आरो माखासे सोद्रोमाखौबो, लोब्बा थाफानि सोद्रोमाखौ बे समाव बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय खानानै साजा होनाय जाबाय होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट, जाय दाउ थ्रिलिंखौ बुथारनानै जादोंमोन, संना जादोंमोन, बे दायनिगिरिखौ बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय सं दाननानै खानाय जाबाय। लोगोसे आरोबाव लोब्बा थाबावनाय सोद्रोमाफोरखौ नायबिजिरनानै खानो थाखाय बे समाव साखाफारा जादों बिटिसि सरकारनिफ्राय बा बिटिसि हाग्रा बिफाननिफ्राय।